Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर नै आङो दिनै मा मावनो लादों होनबा खोन्थाखानोसै आङो फर्स्ट टाइम माइब्रानि जौ संनो नागिरदों आरोना दा आङो जुमाय संनो नागिरदों लोगोफोर नै बांद्राय बुरजा नङा बेवहाय सेरनै दङ ओमफ्राय बैयाव सेरसे दङ आरोना स' लोगोफोर नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं दिनै फार्स्ट टाइम जुमाय संगोन आरोना बियो बैसागोनिसो जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो लेट जाबाय ओमफ्राय माबायदि जायो उनाव मिथिसिगोन दाथ' मा होनना मिथिबावगोन आरोना संनानैल' सोनानै दोनसै आरोना अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो फार्स्ट टाइम लोगोफोर फार्स्ट टाइम जुमाय संनो लादों बिराद फाग्ला बोराया माने एकदम 80 थाखा होनदों 80 थाखा लादों आरोना लोगोफोर माने थाइसेबो खमायनो मोनाखै आरोना बेखौ ओमफ्राय दा आङो बेखौ संसै लोगोफोर नै आङो सुखांबाय ओमफ्राय दा बे बाल्थियावनो दै सर' होनोसै आरोना फाइनालि लोगोफोर आङो सुखांबाय नै रेडि लाखाबाय ओमफ्राय ओरैजाय आङो दै गुदुं खालामगासिनो दङ ओमफ्राय बे थौआथ' फिसासो नालाय ओमफ्राय आङो दा बेवहाय बांद्राय आइडियाबो गैया नालाय ओमफ्राय आङो बेवहाय सेरनै संसिगोन ओमफ्राय कुकारावहाय सेरसेखौ संसिगोन आरोना लोगोफोर नै बेखौ आङो माबाखाबाय फुरा एकदम साफा जावनानै लाखाबाय नैबे सेरसे आरोना ओमफ्राय दा बेलेग माइरं लागायदेर जायोबोनो ओमफ्राय नायनोसै लागायदेरनाय जायोना जाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा नै अरा जोंखांगासिनो दङ नै संबाय थानोसै आरोना आङो नै अरा साबसिन जोंगासिनो दं आरोना दहायनिफ्राय साबसिन जोंदों अरा एकदम गामियारियाव गामि ओनसोलाव माने ओंखाम ओंख्रि संनाय बायदि आङो दिनै इथा जाबलायनानैहाय बनजों संनो गोसो जानानै आङो जुमायखौ संबाय आरोना लोगोफोर एक्सुवेलि टाउनावथ' आरो सोर इउस खालामबावो इउसखौनो खालामखाला नङा होमबा बेफोरबायदि माने सोरबा सोरबा सङो नारजि ओंख्रिफोरखौ बेबायदि अराव सङो आरोना फ्रायानो संला आजिखालि नारजि ओंख्रिबाबो ग्राइन्डाराव होयो अनला ओंख्रिबाबो माने अनफोरखौ ग्राइन्डारावसो उनखासै आरोना दानि जुगाव माने इजि फर्मुला जाबाय आरो लोगोफोर गोदोनिया नारजि ओंख्रि सबाइ ओंख्रि अनला ओंख्रि होनबाथाय गासिबो माने बिराद खस्थ'मोन आरो लोगोफोर अब्लाबो माने खस्थ' होननानै ओरैनो थायामोन संनानै जायोमोन आरोना लोगोफोर दानि जुगनियासो ओरैबायदि इजि जाबाय दा बुंसै आरो माथो होनबावनो जुगजों लोगोसे गासिबो नियम निथिया सोलायनांगौ जानानै फैयो नङा होमब्ला लोगोफोर नै आङो दा संग्रायखौ सुखांबाय दा प्लास्टिकथ' गैया नालाय संग्रायावनो माने एरननांसिगोन आरोना बेखायनो आङो संग्रायखौ सुनानै लाखाबाय आरो फोराननानै दोनसै आरामसे ओमफ्राय दा आङो लामबाय नै संग्रायखौ ओमफ्राय नायदो आंनि फुला सिगां माने हेंगिं प्लान्टफोरखौ खेबस' दोननायानो बेबायदि लावदों आरो थ' बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिराद मोजां नुदों आरोना ओमफ्राय गेसें जाबाय बबेयावबा एकदम माने रोजाबो जाबाय ओमफ्राय जिबो सुदों आरोना नै लोगोफोर संग्राय सुखांनायजों लोगोसे नै लोगोफोर दैयाबो ग्लब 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 गोदौखाबाय आरो दा आङो जुमायखौ माने माइरंखौ होसननांसिगोन आरो एकदम उखुन्दै आरोना लोगोफोर ओमफ्राय दैया एसे अभार जादोंमोन दहाय दा बेखौ खांनानै दोनबाय आङो बाल्थिङाव माने माइरङा गोरलै नालाय लोगोफोर बांद्राय अभार जायोब्लाबो माने एकदम फेग्लेग्ले जागोन ना थ' बे हिसाबैनो आङो दैखौ गारबाय आइडिया बायदि संबाय आरोना आं लोगोफोर नाजायोब्ला हायै जेबो गैया थ' बेखायनो नाजाबाय आरोना हारसिङैब्लाबो आंना जुमाया फाइनालि जाथारसै नै गोथां जागोन ना मागोनथाय मिथिलाहाय दैया रानबाय अरखौ बोस्रांसै आं नायदो नै लोगोफोर आंना जुमाया जि मोजां जाबाय बिराद मोजां जाबाय
मोनबायहाय मोनबाय जुमाया जाबाय बिराद मोजां जादों आरोना गोथांबो जायासै बिराद मोजां जाखादों नै लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय साबसिन जाबावदों होनब्ला कुकारनिया साबसिन जाबावदों आरो आङो गोथांसो जासिगोन नामा सानदोंमोन खिन्थु जायासै आरोना नै लोगोफोर सेरथाम जुमाय आरो बियो सेरथामल' फार्स्ट टाइम लोगोफोर माइब्रानि जौ बानायगोन आरोना आङो नै दा आङो फुदुंसै आं जौ लोङालै मा अब्लाबो आङो माने माइब्रानि जौ बानायनो आरोना मामा माइब्रानि जौखौ नोंनो खिथागोन दे आं होमबा आंबो लोंगोन माइब्रानि जौ आयै आंनि फिसाजोआ माइब्रानि जौ लोंनोनो फियो लोङा मामिबो लोंखाया बाबाबो लोंखाया नै माबायदि जादों आंना फिसाया लोगोफोर नै आङो कुकार गंसेनि माने कुकारनि आरो थौनिखौ आङो एरनजोब्बाय आरोना नै संग्रायजों एकदम संग्रायसे फुल लोगोफोर ओइ मरेल साइन्सनिखौ संग्रायजों संग्रायसे जाबाय ओमफ्राय दा आङो बेखौ माने एसे थान्दा खालामसै आरोना थान्दा खालामनानै ओमफ्राय बेनि आसोल मुलिखौ होनोसै आरो मस्लाखौ गुसु जानांगौआनो दंहाय गुसु हराखैथ' दुंबुदबुदसो हरदों आङो माइब्रा नालाय मिथिबाय माइब्रा गोजा आसु माइ बायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर नै दा आंना जुमाय जानो थांगासिनो आङो बेवहाय मा होनो आङो बेवहाय एमाव फोनबाय एमाव फोननानै दा आङो मिक्स खालामगासिनो दङ आरोना बिराद मोजां मिक्स खालामगासिनो दङ आङो ओमफ्राय मोजाङै मिक्स खालामनानै सोनोसै आरोना लोगोफोर माइब्रानि जौ रोसि मोनलोंसिगोन आरोना लोगोफोर माने जाय आलासि फैयो आलासिफोरनो होनोसै आरोना जायफोर लोंग्रा एक्सुवेलि आंनाव बेफोरबायदि गैयामोन गैनाया एबारनिफ्राय आंनि न'खराव फार्स्ट टाइम माइब्रानि जौ बिदै दाखालि बानायनाया बावखुंग्रिनिसो दा बावखुंग्रि हाजोआव फुड कम्पिटिसनाव लांनो थाखायसो बेखौ बानायदों ओमफ्राय बियो जोंनि न'आव थागोन जौआ औ जाबाय थायोना स' लोगोफोर दाखालि संदोंमोन नालाय बेखौनो बुंदों आरोना ओमफ्राय नै दासिमबो गुसु जाजोबाखै बेखौ बिराद मोजां मिक्स खालामबाय आरोना आङो आयौ मा बिदि होननाङा जोंनो लाबोफिनगोन आरोबाव आयंनि ओंख्रियासो बिदि गोथाव जायो आयंआनो संगोन एबार आयं संनांगौ नङा मामि आयंनि ओंख्रियाव मा मा होयो रे आयंआ मस्ला होयो मस्ला मेल्ला जि गोथाव मोनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन माइब्रानि जौ मोनलोंगोन जायफोर माइब्रानि जौ लोंनो गोसो फैनानै लोंफैनो हागोन आरोना बैसागुआवहाय रेडि आरोना आङो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय माने आंना बाल्थिङा रेडिखासै आरोना बेयाव अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय